Good morning गिदिरफोरलायबाव गोजोननाय थाबाय गामियारि आब'निसिम नुजाफैनायनि थाखाय बेरेफुंजानि नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। माने एलबि होबावनांगौ एफा गुसुआव गोजाङालै एलबिल'आ मा गोजांलाबायनांगौ। न' सिङाव थानानैसो होदां बाहेरायाव थानानै होआखै। मानो एलबि होबावनांगौ मेगन सालायबावबाय मालाय होनायखौ नानिया नुजाफैदोंमोन थेवबो बारा सक गैयाहाय थगायजोबनाय बिसोर फुनांगौ बहाय फुनांगौ गामियाव ना न'नियाव फुनांगौ जाखो न'नि ना मालायनि जाखो बिसोरालाय खिथादो दे। आंबो बांद्राय गोबाव होआलै दसेल' होगोन। गुसुबाबो हाजिरा फुनो नागिरदों। जेबो नङा दे मोजां बेखौ फुवाबा माथोबाव खामानियानो गैयाबा जेबो ओरैनोसो थालाबाय थाखायो नोङो न'आव। खुवाखै नामा नोंसिनिथिं दिनै बांद्राय खुवाखैलै फुदोंमोन दिनै बांद्राय खुवाखै। दिनै बिस्थिबार ना ओंखायनो बांद्राय फुवाखै। जोंनिथिं जा खिदों खुवा दिनै बांद्राय खुवाखैलै जोंनिजों। मैयासो जा खुदोंमोन नुलायो लामा ससेयाव बेरायहैबा। साहा लोंखांबाय नामा आब' गामियारियालाय? लोंखांबाय 9ता जालायनोसै दा लोंखांथारबावलै। ओंखाम जाखांबाय नामा? ओंखामबो जाखांबाय खामानि दंना 9ता जालायबाय माथो दाबो फैदिया ना 10तानिफ्राय फुनोसै हाजिरा मावग्रा बिदि जायो 8तानिफ्राय मावो 9ता बेगासिनो बिसोर फुनो फैबाय साबसे फुनो नागिरदों। साबसे फुयो नोंसोरलाय खिथाहरलाय दे अननानै बिनानाव खिथाहरलाय अननानै बिनानाव गामियारि खुवा जा खुदों ओंखायनो थाब ओंखाराखै गुसुथारना ओंखायनो रावबो थाब ओंखारथ'वाखै ओंखायनो।
दाना फनखौनो हरला माबाया गामियारि बिनानावा बेस्थ' जाथारो नामा माथो दाबो ओंखारा नोंसिनि सर्ट भिडिअ'आलाय सर्ट भिडिअ'आ माथो दाबो ओंखारा मबाइलसो चार्ज गैला कारेन्टबो बिल सोनो हायाखै ए कारेन्टआबो दाना मबाइल रिसार्ज बायदिसो जाबायगोनलै जै सोआबाथाय गैलाबो फैलाबो 15 मिनिटसोल' होगोनलै आंबो बांद्राय गोबाव होआ रावबो फैलालै दाना एलबि होबाय थायो बेखायनो आंबो थांनाय जायाना दस्रानाव देआखै थाथ'दो आं बेसरबारियाव मोनफैबाय थाथ' दे आब' दे थांबानो जाबाय जेबो नङा आंबो बांद्राय गोबाव होखाया दसेल' होगोन नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दसे समावबो